जों नुखा मियाव 9 तारिख ग सिनि टाका जला मन्डलनि बिसिङाव दंनाय मिया जे जागा जमकुइ जला बखरे कम्युनिटी हल जे जागा आ जागा 1300 भोटार जयनिं खाइनाय अजा तीव्र मथा सीपीएम आरपीएफ नि जत्तनो सिनि दल फाइबिनाय जनजाति मोर्चाते बीजेपी फाइनाय बागे अ जागा बरक प्लान नाखा अ जागा थानचा हनाय र तीव्र मथा र बरक सिनि जे जागा सिनि हामक्राय मंत्री सिनि बरकनि हामक्राय मंत्री जनजाति हामक्राय मंत्री सिनि मंत्री रामपद जमैता बिनि लगि दंनाय सिनि स्टेटनि भाइस प्रेसिडेंट पातलकिना जमैता न बरक दिनिवो बर लामाका सोइनाय गाड़ी बखका तखका आबुनि अ जागा प्रमाण नुखा जों दिनिवो तामनि हिमाका जागावो बरकनि फ्लैग जे तीव्र मथनि फ्लैग सह बरक सिनि मंत्री न सिनि सार न सिनि पातलकिना न बरक दिनि गाड़ी बखमानि जों नुखा प्रमाण नुखा जों आबो राजनीतिनि फायदाय आबो आबुनि बागै न जों दिनि जनजाति हिसाबै जों बरक सिनि बरक र जे जागा जों नुखा जागा तीव्र मथ थानचा माने आ जागा सिनि मंत्री कासा हामक्राय मंत्री सिनि बरकनि बागै हामक्राय मंत्री बन दिनि बिनि गाड़ी सबाय माने नुखा आबुनि दैनो जों बेलायकर खा खामजा सिनि उपजाति र 19 दफा भारतीय हालाम र बिनि अजा खादुमानि मिसिल माक्लायलायका जत्तन नरना फाइमानि बागै हामबाय तेवर चिनर मानजाका सिनि जनजाति मोर्चानि जिल्ला डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बरमगना कानुराज देब्रमा बंगा सिनि श्रीला मण्डलनि सिनि जनजाति मोर्चानि प्रेसिडेंट विशु कुमार देब्रमा ते बिनि कलेज र ते सिनि जनजातिनि जे शिवाजिला डिस्ट्रिक्टनि सिनि जनरल सेक्रेटारि जत्तन मानजाका आंके सिनि शिवाजिला डिस्ट्रिक्टनि उत्तर अंशनि माडारनि बीजेपीनि जनरल सेक्रेटारि आरो मुंका राजेश शर्मा जत्तन हामबाय खुलुमका भारत माता की जय Bravo!